हेलौ लोगोफोर, दिनै नुजाफैबावलायबाय। आर्मिनि हिन्जावा सासे जोंना भाइरेल जाबावलायबाय। गाज्रि रेकर्ड भाइरेल। बिहा मा फिसाया जाहोनो हायाखैमोन ना थाखा फैसा होनो हायाखैमोन बेनो। बिदि एथ' गाज्रि बेब'हार। बेबायदि गावनो फिसायखौ मेगनाव हाद्रि बाला सारनानै सासे आर्मि, इण्डियान आर्मि देश बेंग्रा बिनि फिसाया, मानसि सिबा सेबा खालायग्रा। आरो बेफोरबायदिखौनो गुन्दाफोरखौनो जेनेबा गाज्रि मानसिफोरखौनो हमो आरो बिनि हिन्जावानो बेबायदि गाज्रि खामानियाव दङ। बेखौ सोरनियाव नुयो? जोंनि बर'फोरनि माखासे बर' हिन्जावफोरनि आइजो माहारिनि गेजेराव नुयो। माखासे गाज्रि गोसो गाज्रि साननानै लाबाय थाग्रा, गावनि गोसोखौ गावनो बुरखायनानै मोजां खालायनानै मोजां लामाजों दैदेनलांनो रोङै मानसिफोर, बिसोरनो बिदिनो हाखराव गाब्र'यो। मानि अभाबमोन फिसाया आर्मि मावो, न'खर बेंनानै जामोनबाय आलो गोजोन। मानो बेबायदि जानांगौ? फिसा फिसौ दं दुनियाव, गावहाबोथ' बिमा बिफा दं जानो हागौ, बिदा फंबाय बिब' बिनानाव। बिसोरो दा खोनाबाय रेकर्ड आरो गावनि आखल स्वभाबखौ मिन्थिबाय। गावहा मा सानगोन दा? लाजिनो रोंना रोङा बेयो? बेबायदि एथ' गाज्रि रेकर्ड भाइरेल जानो बेहा। हाबा जाबाय नालाय मोजां संसार जादोबाल, मानो एथ' गाज्रि बेब'हार? नोंसोरनि थाखायनो मोजां माखासे आइजोफ्राबो बरना मोनफाजोब्बाय, बर' हिन्जावफ्राबो। ओरैनो बुंगासिनो दङ, ओरैनो रायगासिनो दं, ओरैनो बारगासिनोसो दङ। नोंसोरखौथ' बुंनानै फोजोबनो हाखाला, लौथिजों बुख्रुबबासो फोजोबनो हासिगोन एसे। दोनथ'बाय लोगोफोर, आंबो बारा खोथा बुंनो सानला। जोंबो दुखु मोन्दों, बिदि जानो नाङामोन सासे देश सेबा खालायग्रानि हिन्जावा। दोनथ'बाय लोगो, बाय बाय।